गोजोन बुब्लिनि गिबियावनो नोंथांमोना गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोबाय। बे समाव नोंथांमोननि थाखाय माखासे गोनांथार खौरां लाबोदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांदो। गिबि खौराङाव दङ सनितपुर जिल्ला एक्स एनडिएफबि इउनाइटेड फाराम आफादखौ दाफुंनानै लाबाय। बारग' एनडिएफबिखौ खौसे खालामनाय, एनडिएफबिनि जेंना जेंगोना बोस्रांनाय आरो बर'नि बायदि दाबि दावाखौ बोस्रांनो आसामनि गुबुन गुबुन जिल्ला दाफुंनाय बायदि सनितपुर जिल्ला एक्स एनडिएफबि इउनाइटेड फाराम आफादखौ बाटा सिफुर मिलन गोजौ फरायसालियाव दाफुंनाय जायो। गोदानै राजनाय एक्स एनडिएफबि इउनाइटेड फारामनि आफादगिरि महरै मिशनजित आरो गाहाय नेतारि महरै रन्जन बर'खौ सायख'नाय जायो। बे आफादखौ एक्स एनडिएफबिनि मोनब्रैबो फेक्सनखौ लानानै मिरुनि दैदेनगिरिफ्रा दानानै होयो। मख'जाथावदि बे आफादखौ बर' हारिनि रैखाथिनि थाखाय आरो ओनसोलनि जौगानायनि खामानि मावलांनो दानाय जादों होनना आफादा फोरमायो। बिटिआरनि क'क्राझार, चिरां, बाक्सा, तामुलपुर आरो उदालगुरि जिल्लायाव थाबैनो बोरमा फिसिनायनि थांखि कट मिशन सोलिगोन। फैगौ डिसेम्बर दाननिफ्राय बोरमा फिसिनाय मिशनखौ मावनो थाखाय थांखि लादों बिटिसि सरकारनिफ्राय। बे बाथ्राखौ बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ बाक्सा मुसलपुराव सेल्फ हेल्प ग्रुपनो बोरमा राननानै फोरमायथियो। बिटिआरआव कट मिशननि गेजेरजों बोरमानि फार्म खालामनानै ओनसोलनि रायजोफोरखौ रांखान्थियारि मदद खालामनाय आरो फालांगियारि मुलाम्फा खालामनो थाखाय बे थांखिखौ सरकार लादों। बेनि थाखाय हान्नाय एबा जायगा नायफामनाया सोलिगासिनो दं होननानै फोरमायथियो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म बिथाङा। चिराङाव 250 CFT एबा 2 लाख रां बेसेननि आयेन बेरेखा दंफां हमदों। चिरां जिल्ला रुनिकाटा फरेस्ट रेन्जनि सिङाव थानाय खावला हाग्रा बिफान आरो देवसि फरेस्ट फिल्ड मोननै हान्जानि जथायै आयेन बेरेखा दंफां खावग्रानि हेंथायै गोख्रों सिग्रोमनायाव रिजार्भ फरेस्ट खराइबारि हाग्रायाव आयेन बेरेखायै दोनखोमानाय नोगोद 2 लाख रां बेसेननि 250 CFT बिबांनि दंफां हमदों। देवसि फरेस्ट फिल्डनि सासे सोद्रोमा मार्कस नार्जारनि फोरमायथिनाय बायदिब्ला डिउटियाव थांबाय थानाय समाव संदाननानै बे आयेन बेरेखा दंफां हानानै सिखोमाना दोननायखौ बोखांनानै लाबोनो हादों। नाथाय बे खामानिखौ सोर मावदों दासिमाव रावखौबो मिन्थिनो हानाय जायाखै होननानै खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायो। दिनै बर'नि फुटबल जोहोलाव हलिचरन नार्जारनि आथिंनि जादुखौ नुनो मोनगोन। इन्टारनेशनेल फुटबलार बड'लेण्ड हिर' हलिचरन नार्जारा दिनै हायद्राबाद एफसिनि जानानै जामशेदपुर एफसिनि बेरेखायै गेलेगोन। बे गेलेनाया मोनाबिलिनि 7:30 रिंगायाव जामशेदपुराव जागोन। बे समाव बयखौबो नायनानै थुलुंगा होनो खावलायबाय। बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 18थि बोसोरसालिया जथुम्मा आरो कुमारिकाटा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 40थि बोसोरसालिया जथुम्माखौ खुंफुंनो थाखाय कुमारिकाटा दख'रानि सिङाव थानाय बगाजुलि हायेनपुरि बाथौपुरि गेलेग्रा फोथाराव सानथामनि हाबाफारिजों खुंनो थाखाय गाहाय खुन्थियाखौ गायसनबाय तामुलपुरनि एमएलए जलिन दैमारि बिथाङा। फोथार फारिलाइनि सोमोन्दै गसाइगाव महकुमा खुंगिरिनि मावख'आव महकुमा खुंगिरि अरण्यक सैखियानि खौरांगिरि मेल। 28 नम्बर गसाइगाव आरो 29 नम्बर सोनाब क'क्राझार एसटिनि बिधान सभानि सोमोन्दै 1 जानुवारि 2023 मायथाइनि जयग'था जानायनि खालार महरै ड्राफ्ट फट' फोथार फारिलाइ फोसावनायनि सोमोन्दै गसाइगाव महकुमा खुंगिरिया खौरांगिरि मेल खुंफुंदों। रायजोआव डेंगुनि गिथावना साग्लोबसारनाय। सोलिफु समाव रायजोआव डेंगुनि साग्लोबनाया 429 जन सुबुंफोरनो साग्लोबसारदों। कार्बि आंलंआव 400 जन, कामरुप नोगोराव 11 जन, करिमगन्जआव 2, नलबारि शिबसागर आरो डिमा हासावबो गोसारदों। बेबायदिनो दरंआव 1, डिब्रुगड़, कामरुप, नगाव, हुजाइ, सनितपुराव 1, तिनसुकिया आरो उदालगुरि जिल्लाफोरावबो गोसारदों। दिनैसिम डेंगु बेरामजों 3 सुबुंफोरनि जिउ खहा जाबाय होननानैबो NHMनिफ्राय खौरां बिजोंनि गेजेरजों मिन्थिनो मोननाय जादों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। ड्रनखौ गावख्रुबदों। भारतनि रौनिया हान्जाया सुथुर हादर पाकिस्ताननि ड्रनखौ गावख्रुबदों। खौरांनि बायदिब्ला भारतनि BSFआ पान्जाबाव पाकिस्ताननि ड्रनखौ गावख्रायना हमदों। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासिम नायनो थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननाय आरो साबायखर बावबाय। गोजोन्थों।